तामारहाटआव गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जाब्रबथायजों 3 सुबुंनि जोखोम धुबरी जिल्ला तामारहाटआव दिनै फुंबिलि समाव गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जायो। मिथिनो हानाय बादिब्ला गंसे ई-रिक्साया उल्था फारसेनिफ्राय थांबाय थानाय समावनो AS 17C 4066 नम्बरनि गंसे टेम्प' गारिजों सौग्रावो। टेम्प' आरो ई-रिक्सानि गेजेराव जानाय बे गिख्रंथाव जाब्रबथायजों 3 सुबुंनि जोखोम जायो होनना मिथिना मोन्दों। जोखोम जानाय 3 सुबुंनि मुंखौ फारियै जेलेका बिबि, दाउद नमिन आरो 13 बोसोर बैसोनि आतिक हुसैन होनना मिथिना मोन्दों। जोखोम जानाय 3खौबो ओनसोलनि रायजोफोरा तामारहाट प्राइमारि देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय थिसननाय गोदोना सानाय, सिनस्रि सानाय, जरा जरा सानाय, हान्थु सानाय आरो खर' सानाय बायदि जेंनानि फाहामथायनि मिरु SI निउर' थेरापि सापागुरिनि बेंटल गेटआव। आथिं फारसे थांनानै थाफ्लि खावसेयाव सागाबाय थायो आरो मैया नाजाफैदोंमोन नालाय दा एसे मोजां दं आरो। आङो निउर' थेरापिस्ट बङाइगाव सापागुरि बेंटल गेटआव बाहाय बे आं निउर' थेरापि होनाय मोनसे थेरापिस्टखौ आं सालायो। दासिमहालागै आङो 10 मास जाबाय बाहाय। 10 मासनि गेजेराव गोबां मानसियानो माने बेबायदि हामनानै थांनायखौ थांबाय, मोजां मोनबाय। सोरहाबा पेरालाइज, सोरहाबा बेबायदिनो सिनस्रि सानायफोर, सेटिका जानायफोर, सार्भाइकेलनि प्रब्लेम बा हान्थु सानाय, एंगल सानायफोर, टेनिस एल्ब'फोर, माइग्रेनफोर नैबेफोर बेमारफ्रा हामनानै थांबाय। सिनस्रियाव सानाय जादों आरो बेनो आथिं फारसे थांनानै थाफ्लि खावसेयाव सागाबाय थायो आरो मैया नाजाफैदोंमोन नालाय दा एसे मोजां दं आरो दोनथ'ला माइनो फ्रि। दा मोजां मोनबाय आरोना? आं सिनस्रि सानाय जादोंमोन फार्स्टआव, ओमफ्राय सिनस्रि सानाय जानानै थाबायनो हायि जादोंमोन। 1 सप्तायानो जाबायमोन। खामानि जादोंमोन, दा बेयाव फैनानै माने थाबायनो हाबाय। दा मोजां मोनबाय आङो, मोजां थाबायनो हाबाय।